दफानि जोंनि थिनांनि खायसे राजधानी मिथिनाय ओ आगुलि आगरतला अबनो जोंता एमां नगैला थरिखा ओ एमांनो जों खिबिरि बिसिदि ताबो खुमुलुंसि जों एमां मानुसिनाय आबुनि बागैनो तिनिनि मिथिंगो बिलाय गुरुत्वपूर्ण तंमानि बागै साफ्रोमानि खायसे प्रग्राम तंमोन आं थांलिया डेपुटी सीएम साहेब न आं साका आं थांलिया नोंथांसो देखनो आं सानानि नायो चिनी जे एडीसी অটোনমাস डिस्ट्रिक्ट काउंसिल एलाका जे खंजरी जन्मनि म बसरेर पर बसर सरकारोर चेंज दंगो फायो कायसारि परे ता कायसे सोलाय जागो किन्तु डेभलपमेंट गैया आरो कोनो उन्नति गैया ओ तिनी आंयाति फाइमाने वानदिबारि जराखाय वाइसाबेन पाथर रुइ लामा काहामकाय सलामजा जे मात्र तिप्रासा पारा फाइसक पाइजाकानि इ सयलिंगाबो बकसां वानसा आमसायो आंजाका मोबाइल नेट दाबो मान दंगो तिप्रासा आमसायो फाइजाका मोबाइल नेट माया काजा फोन खाय खामाया ततरा स्केप गय ओ खरान पायाव मा हायो Ompiungnya maya, tamu kacido rekebang ma, tawar kai tong hano, borokabono kisah tawar komedi toniku. Omti hai kena development ni ram, tini judi edisi no, rikang jakai, tini khomolong o 8-9 masana noron kamu, bote kai cering sakamu. NLF tini subir deborma, kisudin agane junalon mungkin haka. नगरे बफाइजानि न सुतुबाय सुबिरना सागानि ते 100 कोटी रां दंगो नोंसिनि खुमु नंगो अन्य जागातारि दि माइ खरतारि दि अ खुमु नंगो न किसा निना 100 कोटी नि बिसिंगो किसा रिरि सागांगो सेका बसाओ दारा अ एडिसि संमालि सिकागाय जानि 100 कोटी जत्तुन एडिसि नि माध्यमে खाइनानि तंमानि ताबुक जे मात्र तिप्रा मता फाइके न यां एडिसि का नहार जि साइटिका माने अरनि कुनु प्रोजेक्ट saya baru mana edisi gobel lima dobe kainan nikai cer mana kai ko. Jika pada monitoring committee tunggu, home minister nare approve kainan nangko. Tar mana edisi elakawo, kuno development je umpun, abo kebo naya. Tar mana tabu orang tipra mata faikan jaga tipra mata ni si mungne, BJP ni mungla ka, IPP ni mungla ka. Abu ni bagai, oh edisi hapang yakti kai. बड़ा पूर्ण डेवलपमेंट नि सामु एडिसिओ ताबु तांगने नया स्टेट गवर्नमेंट नि माध्यमे तांगने नया तो बफन आं बनो साका आबनि बिसिं पानो नों एडिसिओ कायसा होलसेल मार्केट नि बागै 5 कोटी टाका रां रिरि ताइचिनि दफानि आसु बिसि कलक सेंक्रानि थेके सुरु खालायै सिलाइबे अनेक चबांखा डेमोक्रेटिक लामातै সেই টিউজেসনি হইতে তাবুস জরা অনেক চিনি দফা হানি বাগৈ ভা যারা থইনাই ও হানি বাগৈ যারা জেল চাকা থই থাকা বরং বিসাবো ওয়াইসা খুলুনানি বাগৈ জাতি দুছগৈ খুমবংনানি বাগৈ কাইसे सिमेलां नाय थकाय तांगिरि आबुनि बागै नों 5 कोटी रिरि आबो खुमलुंगन काइसे जागा नावै जों खालायनो जोंनो दिसन नालायनाय बसरनि बजरावो जों बनो खुमबगनाय कारण बुरुलेनो बुदुफानो खुमबगो बुदुफा बसर बंनि दफानि बागै सामुंतां मानि बागै एडिसिओ कताल हापान फाइजाखायनो आरो पुलिस जों खुमबग जागो बंनि दफानि बागै थैदिनाय जांनाय बागै आबुनि बागै साका बेखाय बसाव आगाबोनो मुजुनारिनाय चाइटबनाय खालायनायनि बागै बेखाय आबुनि बागैनो आं सानो नायो एडिसिओ तिनि जे मिथिं खायका जों ताबु आरो एमन बाबे इलिगेल दुगान दखल खायबिका जों डेभलपमेन्ट नि कुनु खायनानि जे जागा करिखा कायसा हाफ पेन काले पेतला नखरि दुगान तांगै बारारिओ कायसा तीनटा चारटा मार्केट बुस्थु दखल खायदङो बिनि मुङै दङ बिहिंनि मुङै दङ बिनि बुसामारिनि दङ बिनि बुसाजोंनि मुङै दङ आं जुनाल चेयारमेननि परे फायनायखाबो एक समय वे जुनालनि आन्दाराव खुमलुं दुगमालि हातिओ कायसा मार्केट 30,000 40,000 50,000 के फालजागो सत्य देवबर्मा नि कायसे दुगान रिनाय 70,000 के पाइखो बिनि कनै नोटिस रिफुरु हमयाखान बो कायसा सालेन्द्र मा खालायनानै फायजा
सार आंथ' 70,000 का पाइमानि का कायसा ताने मुगै दङ काता कायसा तान पाइमानि मा तिंगाबो आं बाहायते जाखानि म गभर्नमेन्ट फुड पार्टी नोंसानि थानि पाइखाबा नों गभर्नमेन्ट थानि दा पाइखा डकुमेन्ट फुनु दि ब फुनु मालिया के सार आं कायसा याकरे बिसन एनो बसाले खायते काय कायसा ताबुंखा ताबुक सिकला हाम भवन आरो बायरेनि बरफ फायगाय नरगो माइखरनि बरफ थांगा थुइमान नाय माइ थकाय तांखा टाइल्स टाइल्स नु वाइसेन ग्लास ग्लास नि तांखा आ गेट बुसकानो दुकान बिना ओसु थबायाखौ बय 1,30,000 के पाइनार को सावो थनाय बेदिनो बय दिन नायगानारो थांगा दुनाल आं थांनि नायमोन परखाय दुनाल थांगा सार आं 1,30,000 निफ्राय पाइमानि बाइकआव थनाय चिनि सिउ साइड थांनि साइडखौ उखबिया चिनि सीएम साइड बस थाखाखौ उखबिया आं साका नेनि दुकानाव थांना नायनाय जरा तंसानि न नों उखबै थांनि बरम दुइनो न जों उखबै दिनाय केताम खायनानि सा नों कायसे दरगास खायदि उस्टल मानानि बागै दरगास मानका दरगास रिमानदिने एप्रुव खायदिका बन कायसे उस्टल दिनि था सुपार मार्केट वाइसे दालां थांगा रं रिजाक रिनि था आफुरगा वारेरि तुमै थांसाकाबो अखेबो तक्सिनाय अमति याहाय केनो डेभलपमेन्ट नि बागै जों मावान सुंनाय तिनि जों जुदि रांमान काकाय तिनि गेटा ट्रिप्रेलेन सेपारेट स्टेट मानखाय जों तिनि आरो स्टेट गभर्नमेन्ट थानि या फान होना नाया अनेक बरेक साव एडिसि बताबो राजानि दल क्षमता फाइया बिको कोनो मायाब्ला तिनि सानाय दङ आरि चिनले फाइनाली बाजेट से आसुकि माया को चिन एम निसे सुनो जों बरनो निर्वाचन खाइबो बर बाजेट से आसु माया को ओ एडमिनिस्ट्रेटर गभर्नमेन्ट जे बाजेट खाइकला माने आरो से सीधा पुरा तगना बोलसे आपने बिसिंगो जे आपनो काहामकाय वान सुबु या कोई बरो चेरना बरो मासा बरो दुयाना दसानारि ओइ जों ताबुनो न बागै तंनाले ताबु कमल लिखा ताइ पाइदिन परखाय जों बुंदारि माने खोदों मरिखा जों मुंसारि तंदे गाय आबनि बागै नर किसा दय जरमदि एडिसिनो ताबु नायथ खालायनानि बागै चिनि मास्टार प्लान चलि दङ डीपीआर खालामनानि बागै तिनि आं साका तांनि डीपीआर माने डिटेल्स प्रोजेक्ट दिपु अनेक बोरै खोनाय खालो बायरे नखरनानि हिंगाखाय काहामखाय पाउडार रखु हिंगाखाय रुकुतु कताल तुइखानो खोसै रं फुजायाखाय नायथिदो अमति हायते द अ खमल नब आ चौकी दुकान टंग दुकान 3 लाख 4 रखाय ता गतमन आब्रो माल थगना नायथगया आब्रो खोसि रं मारिवानो जों नायथखायो आमति हायकेनो जों मा खायनाय आं तिनि सेलु दिनानि बागै फायो अ दिगाइला बाजारनि अ चिनि का हा को तामिका मुमनो हा गरिया मा हात जे हातिनो खालामनानि बागै अमनो जों नायनानै बयनि दफाबाय कुसुब जांमानिसाय जों निजिराल' कुसुब चालायसिनाय जांनि बुनि दाबरिनाय तिनर फालनायबो चिनि बर पाइनायबो चिनि बर मासा लाभ मानेबो चिनि बर न मानखा मासा लस मानेबो चिनि बर न मानखा चिनि बर न खालामले आं नरनो सानानै नायो आं जुनाल चेयारमेन नङि सानानै नायो चिनि बर मनां एमबिसिनि बोसकांनो सानानै नायो एमएलए नि बोसकां सानानै नायो चिनि जत लिडारनि बोसकां सानानै नायो स्ट्रीट लाइट फाइका तो वे जुनाल जतनि कम मानखा अयननो जुनाल गोबां मानखा आबनि बिसिंगो नरंनि अ हाथि अर 5टा स्ट्रीट लाइट जों दिनाय आं नरनो कम देखलांखा किसुदिनि बिसिंगो ना फाइकाय नंगर 5टा स्ट्रीट लाइट दिनाय जों नरनर मार्केट ओपन मार्केट जुरिं को खाइकाय प्रपोजल टुबि फाइदि अ बिसिङो फाइनान्शियल इयार जों रिमाय फानो चिनि कताल बाजेट खाइकाय इंगाकाय रां फाइकाय इंगाकाय नर प्रोजेक्ट सलामै जों रहनाय और प्रोजेक्ट सलामै अब टीए पास खेने टेक्निकल एप्रूव खायै जों रहतनाय जेफोर चिनि रां खांगाकाय अब नंगो फाइनाय चिनि साबनाल चेयरमैन राजेंद्र बाबू सावो चेयरमैन साहेब आनि और ऑफिसर लिया कंप्यूटर नष्ट आं तिनि सिंगा आने अभिचरण साबजुनालनि प्रपोजल रहमानि कम्पिउटार तामुखा
नों पिउनो सुका दाबो जवाब दिदी बसा उसा कम्प्युटर तिनी फाइनल को खनाबा सने बिसोर आं अफिसरनो कम्प्युटर खनासरो हसिनाय हिसाब आं राजिन्द्र बाबु थाजिं साव हेजा मालाव एखाय पूर्वदर सावबियाखौ आं हेजा मालाव रोदि साका निनि कम्प्युटर करिखाय ताबो सामखायनो अमजों मा खालायनाय ताखौ आगोनि बागै जों जखन तिनि दफानो साबनानि बागै तिनि डेभलपमेन्टनि बागै सामगान दङ से दलसा दङ वानसा रोख्लायनाय बोसोरखौ मा बोसोर रोख्लायगाब्ला सायमैया तबे आंनोरनो सानानै नायो जों सिलायरमै सबा खालायफ्रो उयागो ट्राम उयागो ब्राम खारिखायनो अनेक बर खारि खुलिका नरमनि ओ दिगेलेन गोबां मा खारका ओ बरकाथाल खारका बुराखानि खारका ओ जम्पु जला ताकार जला ओ गाबरदरेन प्राय खारबे खय लुखार खिलान लुखारका आबसे को इंटरनेशनल ह्यूमन राइट्स डे 10 तारिख डिसेम्बर को आ बुरीमा खाय बुफ्रो खाय 16 तारिख डिसेम्बर खाय बांग्लादेश नि विजय दिवस बरक युद्ध खायजी दिमाने दिवस आ दिन बतांगै ओ खुमो लंगो बा दिन मुंगो बेगो दिंगो खा गैदरिंग खाय ह्यूमन राइट्स दिवस खायनि पालन खायजा तांगै खायजा बा बेनि उद्देश्य दङ बांग्लादेश सिरंनो रिख्लायनोसे बांग्लादेश विजयनि दि उत्सवनि दिन बा दिन आरो सभा खायो ओ सिगांगो कयेक दिननि आगे खुमो लंगो मिटिं खायनानै चिनि साब जुनालनि खायजा हरनो दङ आइसा दरखास्त निफ्राय आइसा को तुमजाखौ नोंगाखाय आरो थां साइका सार टिपिए रक ओ पाटाल फैनानै दल रक जागा सानले जेरो मिटिं खायनानै हरबार दिना रायजोबो एकदम को तुमजाक इंलिश बाय दरखास्त सिजा नायथा गां थाका नों ओ सिगां दिसिन महाराजानो बरक दागा सफा खालायमानि बुलायमानि नों किसिनि ओ जुनाल अफिसाव बुलायनो बगै बंनो जागा दिनानै का आमखाय जागा सारा आमरिया नो हिंतो ओनसो नों ताबुनो बिसिनो फोन खायदि ता चिठि सारि तेंगाबो रिमांगला खिने अरो गुनुगुल खायमांगला खिने दिनि थां पाताल कइनां खा मुतुइ बर नरक जत्तन कामियाम सायो मुसोब्लु गाय तो रिबे दुछेबो बाक्सा गाय तो दुछेबि मे लाठी दो ओ पाताल कइनां खा आमते दुछेब या लाठी नाय गाय बकेनि पखनाया ओ राजा साखायबो बंग गला निनि एनआरसी केस नि थ्रु बुबाग्रा जतन नुखा चिनि बरम गना जतन स्प्रदेय बिकेरां खल नुखा थांका जों आफ्रो जारा सिलाय बेचबा खायै जों ओंबा टिवाइपिसि नि खायतले बुबाग्रा नुखा नगरनि जों थांका बुबाग्रा साव जों थांजाखा एनआरसी केस खायनि जों सय खिजाबले बखाय खायमिया राजा लगी तक बिदिन खि दं निले राजा ने हावति तंगंगे खाय निले बरन को खायजाबा हा ताबो खाय कुनो जागा नखरि माया मिकु हाप्लक पे ओ ताबो पे प्राय माया हाय उन दं मिटिं खायमिया बुजांना खिबि जागो अनेक खाय ताबो एगो खाय दल याकारि थायो ए अमरनो सिनिन नागाने बंखा बसाब विश्व हिंदू परिषद उत्तर पूर्वांचल में विक्रम बहादुर जमातियनि गुस्ती ओ नरक आगिब सिमना मेलाव थांगाखाय ओ मोहनपुरनि सुंदे किनाराव मेलाव थांगा नुना आरो फुतला नाच मोसायो यांगा मोसावो साकातबे देखै हाय हायखाय कासा रमै मोसायो बंखामते हाय विश्व हिंदू परिषदनि ओ फुतला बाहायते मोसारि जाबाय दङ एकावर फाके पेव हिंगाखाय कोन समयखाय फाइनाय महाराज नेरो दफा हांखाय जखन बिनि बन जनगण सापर्ट खायगला एंगेंगो थांमायांगला आफुका बुबगरान थानि फाइफैनाय जे मात्र किसे बिनि बरक बांखा आफुका ब महाराज न नरै ब आलकादा थानानि बखाय अमरनो सिनिना नांगोसों जदि तिनि बुबगरानि कयमुंबाय आहाबान खायमाबाय তিনি
Nini INPT ni hui Thaiman kakai. Tripura State Party hui Thaiman kai. Jot to party lo hui Thaiman kakai. Neng patal kena le tang neng patal kena utama le. Nono bota boram ri buba gerai di sipu sana bagai ship dikable. Jika jeneng musuh tidak bono nono riman sino ba. Ha? Nini busana no je san masih dulu orang riman ba. Liwi maya. Abu masih koi tangkap lo. आगे के बुबा करा आयु ब्लॉक तो उनका बन औला का प्रेस मीटर मुखा प्रोडक्ट की सुन दे बर्बाद जब बुफायूं बिल का करने बुसरा है ये लो अवस्था आज राजनीति को संपर्क तो हम करी पालन कौन और हानि बुबा करा ने बिन प्रोडक्शन सम्मान तो नहीं नांगे हाँ सम्मान खाना ना हो हानि बुबा करा गई राजनीति में जों बुबा करा तामनि बागै सम्मान खाय जों तिप्रा मता खायनि बुबा करा सम्मान खायबा अ हानि बुबा करा अ हानि मालि ब आबुन बागै जों बनो श्रद्धा खियो जों बनो खुलुमो गोबां मा बयस्क बरक दुर खायला खायलै कलायै खुलुमो बुबा करा न तामनि बागै खुलु अ हानि बुबा करा आबुनि बागै न ताखुरा बुखरा बुबा करा सावो चीनी लास्ट फाइट 2023 विधानसभा निर्वाचन तांगै लास्ट फाइट 2026 चीनी डेलिमिटेशन होंनाय आप्रोचन कमी थानाय आबुनि बागै 2023 जों जुदि फैक्टर नङै मान थाखाय जों जेनाय मानि आबो जों खलाय माननाय चीनी बरम गोनां एमएलए सायथांका जों सेपारेट हास्ते खागै नाय मान थाखाय जों बयनिखानि याफाताय थायानो नांलिया जत्तर फानथिं थानि फायनाय आफोर जों देब्लागोन ल गाहाम खायमाननाय चिनि नायनानै मुसुंमातै जों खालायमाननाय आबुनि बागैनो ताकुर बुकुर जों जे साबनो खायदे ताय जों मोथां जागै मालिया एकमात्र बुबागरानि तुइ थांबाय बुबागरानि तुइ थांबाय जों जत्तर फानचा अंगै जों 2023 बुबागरानि याकनो क्राक खायनानि बागै तिप्रा मथानो भोट दिसिं माजि देरिनाय अमनो कारै ताय कोन लामा करे अने बरक सावो ओ सिगां खर बीजेपी नि खरकसा मंडल प्रेसिडेंट आनो फोन खाय सावो काका तम नं सरकार बायना सुन दगा हिले दिसौ तमो नं एदिसि सरकार बायना फकारा नं एम दिसि रक बीजेपी बाय जुगा जुखाय दं खानाव चिन नेदारक साव हुंसौ आं साका चिनि सरकार दा बायनो नंनि दा बायनो नागिरे दे उत्तर प्रदेश नि भोट पाइमानि यागुलो उत्तर प्रदेश विधानसभा नि भोट पाइमानि यागुलो एडिसी नि तिप्रा मता सरकार दा बायनो ना विप्लव देव नि सरकार दा बायनो ना बसिबि नासिबि तंगरे ते सान हे साका आबुनि बागैनो ताखौ बुकुरो ताबो पट्ट पट्टिका गोबां मा सुखलि गोनां ककाव गोबां मा बर' आवाय खाय दङ आबर न फुंथुता थांनि आबो ताबो सुखलि दिनै न बोरै नायथबनो बेखाय जतन हामजागो किसाफोर मा नाखारो हामजांनाय बांखां बेखाय रिसिबो बांगो के खरसा नखाय ता खरसा खाय ननो के बमालिया खान ताम सासिनाय आबुरि बा सकालि सिखानाबले नि सासिनाय बुझे के ताबो तिप्रा मतांका सकala हायका ओ निनि कांग्रेस बा हाबि मालिया आईपीएफ बा हाब मालिया बीजेपी बा हाब मालिया सीपीएम बा हाब मालिया कायबा ताबो बा जों सकाल नं सिनाय ब्ले आव मार हाब माया ने ए ओंते हाय ताबो राजानो जतन हामजांमान समय राजानि खरांना जतन यामरक यासांमानि जरा अजरानो नासिबिनो जों चिनि दफानो फियगनानि बागै चिनि हानो फियगनानि बागै जों बुबागरानि लगी मारिनाय बुबागरा साका आं मुंसानाया नरक बांसिनानि बागै ताय एक बछर नर आनि लगी तंनि आं नरनो खिनांनि बागै नरनो आं लामारि कलांनाय हारि कलांनाय आबुनि बागै न ताकुर बुखुर तिनि जों कमिटि कमिवै खायजा गोबां मा सभा खायजा डेमोक्रेटिक लामातैबो जों सभा खालायजा सिलायबो सभा खालायजा सिलायबो सभा खालाय जों बर' माखा
বিধানসভা 3টা সিট বাড়ি এডিসিও 5টা সিট বাড়ি মানখা অমো তাবো ডিলিমিটেশন খাই কমি ওই থানায় তামুংনাই আবুর जों তামুংনাই जों টেবো চিনি সুবিধা তাবো সে जों মাংরাইয়া আবু না সিবিন তাকুর বুকুর जों जे जेसेखौनो हिंदे जों थानजामा थांनाय कक बर्ग कैसे कक दङ आगिबो आं साखा गोबां जागानो जों CPM कांग्रेस कम्युनिस्ट BJP IPFT INPT TUJS गोबां मा खायजा सिलाय रबो चबाव खायबो सेंकरा खायजा TTBF खायजा NLT खायजा एक टाइगर फुस अनेक किछु न खायजा तो फनो जों कोनो कइमाया आबोनो कक बरब कक दङ जे उनखा उमिनो थांखा सावै खालामनानै दोरै साखाथियारि बायथांबानो खामाथियारि दंखौ अ खामाथियारिनो चिनि बुबाग्रा आबुनि बागिनो जों बिल लगिमा थांनाय ताकुर बुकुर हेकाय आंताय बिसि कक सालिया मसुक सावैनो बुसकांनि साल नरक जतन चिनि बुबाग्रानि सेंक्रा कुंगै 2023 जों बुबाग्रानि याकना क्राक खालायनायनि बागै नरक जतन बुसानाय मसुक सावैनो आहाय जतन न खाका हामताय हामदांनाय याफारे आनि कक मथाका तिप्रा मथा आयोग गठन TWF आयोग गठन YTF आयोग गठन बुबाग्रा दातिनो कायजा खितुन